बावैसो बिटिआर सरकारजों फोरोंगिरि महरै थिसनजानाय टेट उथ्रिसार जा बिजाथि एपइन्टमेन्ट बाय नोंथाङाबो सासे एपइन्टमेन्ट मा बुंगोन बे समाव नोंथांनि मुङा आरो जायगाया आंनि मुङा मिसेस सुस्मिता बर' डिस्ट्रिक्ट उदालगुरि टंला सिनिपारा गामिनि बावैसो बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा जा टिचारनि थाखाय एपइन्टमेन्ट होलांबाय बेयाव आङो मोननो हादों एलपि एसिस्टेन्ट टिचार हिसाबै बेयाव मोननानै जोबोर माने गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर सरकारनिसिम साबायखर होदो प्रमद बर' सारनिसिम जाहाथे बिथाङा जोंनो लिगेलि एज ए क्वालिफाइड आरो प्लास मार्क बायदिसिनाफोरखौ नायनानै लिगेलि जोंखौ जा थिसनथाइ होदो बेनि थाखाय जों जोबोर साबायखर बावहरदों बे थिसननाया प्रमद बर'नि जितु सरकार बे थिसननाया थारैनो आबुङै माने जेबो बेले-बेजे गैया आंनि बायदिबा जेबो बेले-बेजे गैया जों एग्जामखौ होबाय होनायनि उनाव बिसोर जोंखौ आरो भेरिफिकेसन लाफिनदो जोंनि अल डकुमेन्ट चेक खालामदो आफ्टार सिलेक्शन बिसोरो जोंखौ जोंनि एज ए काट अफ मार्क वाइज जोंखौ सेलेक्ट खालामदो एज ए लिगेल दा मैखोमै बिसोरखौ बाखनायगोन बा सोरखौ बाखनायब्ला जों सरकारखौ जोबोर साबायखर बावगोन जाहाथे बेबायदिनो आरो इन फिउचारबो बिथाङा बेबायदिनो लिगेलि गासैखौबो जाहाथे थिसनथाइ होयो आरो प्लास आरो बर' मिडियाम स्कुलफोराव आरो जा भेकेन्ट दङ बेफोरखौ आरो लोगोसे नायसननानै बिथांमोना आरो निउलि जाहाथे भेकेन्ट होबावो आरो जा क्वालिफाइड जाना थानाय बिथांमोनखौबो आरो थिसनथाइ होफिनो बेखौ आसा खालामो एक्चुअली एग्जामा जादोंमोन 1 year सिगाङावनो जादोंमोन बहुत गोबाव जादोंमोन नालाय ओंखायनो एसे डाउटबो दंमोन माला थिसनथाइ होगोन माला माबागोन माने बेखौ जा गोबावनिफ्राय जों गासैबो टेट क्वालिफाइड स्टुडेन्टफोरा नेनानै दङमोन बेखौ आफ्टार 1 year नि उनाव जे बिथाङा लिगेलि थिसनथाइ होदो बेनि थाखाय जोङो माने बिथांखौ जोबोर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होना फोथायनायजों एक्सेप्ट खालामदों माने थिसनथाइ